फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थि हान्जाफोरा गोख्रों खामानि मावनायजों लोगोसे जयनिं हाबाफारिफोर लाबोबाय थानाया नोजोर बोथाव जादों। बेबादि समावनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायाव बिटिआर हालामनि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो रोजा रोजा मददगिरि रायजो राजाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबफैबाय थानाय नुनो मोन्दों। मख'जाथावदि शुक्रबारखालि बाथौ खेराइ रिजर्टआव चिरां जिल्ला बिजेपि एसटि मोर्चानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो बांगाली सावथुननि महरगिरिया हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हान्जायाव हाबनानै खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। जोङो दिनै बिजेपिनिफ्राय फैदों। आङो चिरां दुवारनि एसटि मोर्चानि आफादगिरिमोन। ओमफ्राय नैबे बिथाङा जोंना चिरां दुवार जिबौ मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि। ओमफ्राय नैबे बिनानावा स्टेट एक्जिकिउटिभ मेम्बारमोन आरो। दिनैनि दिनाव जों एसे बर' हिसाबै बा जोङो काउन्सिलाव थाग्रा हिसाबै जोङो काउन्सिलखौ जेब्ला जोङो मजबुत खालामनांगौबा जोङो स्टेटआव एफोराव गिदिर दलाव थानानै जों जाया, जोङो रिजनेल पार्टियावनो थानानै जों खामानि मावनांगोन, अब्लासो जोङो साक्सेस जागोन। फैबाय थानाय समावथ' जोंहा दिनै जोङो जिबायदि नुदों, दिनैनि जयनिंखौ नायोब्ला आरो सिगाङावबो जों नुबोबाय थादों जिबायदि ज' लोब लोब बिपिएफ आंखौ जेनेबा सापर्ट खालामनो फैदों, जोङो बे हिसाबै जों फैदों। इयुनाव जोङो पार्टिनि जानानै जों सिंजों खामानि मावबाय थागोन आरो जोंहा अनेक मानसि फैबावनांगौ दङ, जों बिसोरखौबो लाबोगोन। अलरेडि जोंजों दंजोबखायो, माने खोथा होनानै दंखायो नालाय, जों बिसोरखौ लाबोगोन आरो बिदिनो जों मजबुत बानायलांगोन। रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो, दिनैनि दिनाव माने बिपिएफआव थानानै खामानि मावनाया बयनिख्रुइबो साबसिन होननानै आं सानो आरो नोंथांमोनाबो मावनांगोन। आंनि जयनिं जानायनि उद्देশ্যआ बेनो जाहैबाय, जोङो इसिबां गिदिर माबायाव थानानै जेनेबा नेसनेल पार्टियाव थानानै नोङो ग्रासरुट लेभेलाव खामानि मावनांगौआ बिराद गोब्राब। मानो होनोबा नोङो जोंनियावहाय सासेबो मोजां जेन'बा दा गैथ'वा, जेन'बा नोङो मोजां लिडारबो गैथ'वा, बिजेपिनि थाखाय नोङो माबाबो गैथ'वा। दा सरकार जानानै दंबाबो, इउपिपिएल आरो बिजेपि सरकार जानानै दंब्लाबो दा प्रमद बर'आ सारा जोंना दाबो जेबो खामानि मावना होनो हायाखै बिजेपिनि कार्यकर्ता जोंनि थाखायबो आरो। ओमफ्राय फारसेथिंजाय मा जाबाय, दाउदै बायदि सरकार, बायहां जिहां सरकार। मानो होनबा ओरैजाय खामानि मावनो नागिरबा ओरै जायो, ओरै खामानि मावनो नागिरबा ओरै जायो। माने मोनफ्रोमबो खामानिखौनो साक्सेस खामानि मावनानै होनो हाया आरो। ओमफ्राय फारसेथिंजाय जाहैबाय जोंना बाव फैनायनि उद्देশ্যआनो जाहैबाय आरोबाव जोंना मोनफ्रोमबो रिजनेल पार्टियाव थानानै खामानि मावोब्ला जेन'बा नोङो बिपिएफआथ' दा गोबां मानसि जयनिं जागासिनो दं। ओंखायनो जोङो दा इउपिपिएलजों बिजेपिजों एलायन्स सरकार हिसाबै जोङो बेयाव इउपिपिएलआव थाङालासिनो बा माबालासिनो सरकारा एखेखा हिसाबै जों बिपिएफखौनो मजबुत खालामनो थाखाय, बिपिएफखौनो जों मोजां मोननानै मजबुत बा गोजौआव दैखांलांनो थाखाय जोङो नैबे लकसभा एमपि इलेक्सनाव जोंना जा बिपिएफनिफ्राय जा टिकेट होगोन, जोंना माबा जागोन, केन्डिडेट जागोन, बेखौनो जों जै जग' खालामनो होननानै जोङो फैनाय जाबाय आरो आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे गुरै खावलायहरनो सानबावो, जाहाथे जोंनि जेसेबांखि कार्यकर्ता दङ, जोंना माखासे माने साइलेन्ट भटारफोर दङ, साइलेन्ट भटार जानानै थासिगोन माखासे बिजेपिनि कार्यकर्ताफ्रा, आरो माखासे जोंना फैबावनांगौ लाइन बाय लाइन, माने हाजार मानसि दं आरो जोंनियाव, माने फैबावगोन। लासै लासै जों लाबोनो नाजागोन। जों दिनैसो प्रथमबार नालाय, जोङो जयनिं जानानै खामानि मावजेननाय मानसिफ्रा जोंखौ साननो हागौ, बोरै थांलाय ओरै फैलाय मा पार्टि खालामनो, खिन्थु जोङो पार्टि खालामगोन, मोजाङै मोजां जों खालामलांगोन, बिपिएफखौनो जै जुगथु खालामगोन जोङो। बेनि थाखायनो जों रायजो राजाखौ गुरै खावलायनो सानो, रायजोफ्राबो जोंनि बे बिपिएफ हान्जायावनो फैनानै, रिजनेल पार्टियावनो फैनानै जोंनि कार्यकर्ताफ्राबो इसिबां गिदिर जेन'बा नेसनेल पार्टियाव थायालाबानो फैनानै खामानि मावफैयो। बेखौनो आंनि कार्यकर्ता बेसेबां लोगोरियाफोर दं बेखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय, जाहाथे जोंजों मासाब जायो। बहुत बड़ो फैन है, क्योंकि মানে সবে মিলিজুলি থাকে, এইটোৱেই মোৰ ভাল লাগে, এইটোৱেই মোৰ ভাল লাগে। ইয়াৰ কাৰণে মই মানে এই লিবাৰেল পাৰ্টিটোক ছাপোৰ্ট কৰি আছোঁ। মোৰ নেতা মন্ত্ৰী হোৱাৰ কোনো মন নাই, মোৰ পাৰ্টিৰ পৰা টাকা কামানোর কোনো মন নাই। অনাগত দিনত পাৰ্টিৰ হৈ কেনেদৰে কাম কৰিম বুলি ভাবিছে? যেনেকৈ ছাৰ ক'ব তেনেকৈ কৰিম। মোৰ চিনিয়ৰবিলাক আছে, তেওঁলোকে যেনেকৈ ক'ব তেনেকৈ মই শুধু বিপিএফ নহয়, এই মানে পুরা ইন্ডিয়াত মানে যিকেইটা মানে লিবারেল পার্টি আছে সবাই মিলিমিশি থাকিব পাৰে, ওই পার্টিকেই সাপোর্ট করি। মই কোনোকে মানে এক পাল্লা ভারী পার্টিকে সাপোর্ট নকৰোঁ, কেতিয়াও নকৰোঁ।